गिबियावनो आङो मिडिया नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों हामबायदों आरो नैथियाव दिनैनि बे प्रि क्रिसमासाव नुजाफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों हामबायदों। जोङो बेखौ गोबां बोसोर जाबाय जोङो टारगेट लानाया जों प्रि क्रिसमास गाजा गोमजा खुंगोन होननानै जोङो बिनि सिगां जोङो क्रिसमासनि सिगां जों बे गिफ्ट फिसा फिसौ आं होबाय थानाय जायोमोन। बेखौ आङो फ्रायनो मोजां मानसिफोरनाव आं कालेक्सन खालामना होयोमोन। आं बेफोरखौ होनानै जोबोद गोजोननाय मोनो आरो जायफ्रा आंखौ सहाय खालामो बिथांमोनाबो आंखौ बेबायदिनो जथेस्थ' होनानै मोजां मोनो आरो आं मोजां खामानिनि थाखाय मावनायखाय बिथांमोनाबो आंजों 100% सापर्ट दङ। दा बेनिखायनो आङो दिनैनि दिनाव गाजा गोमजायै बे प्रग्रामखौ खुंनो हाबाय आरो जोंनि जिथु खाथि खाला जोंनि जिथु बोराय बुरैफोर बा गामिनि गागिफोर बिथांमोनखौ लानानै बे प्रग्रामखौ खुंनाय जादों आरो बिथांमोना फैदों आरो फैनानै रंजा बाजा जोंनि बे प्रग्रामाव जाफुंहोबाय। ओंखायनो आं गोसो गोरबोजों हामबाय होनदों बिथांमोनखौ। आरो दिनैनि दिनाव जिथु आं बुंनो सानो बे जिथु जोंनि बक्सिं ट्रेनिं सेन्टार बे बक्सिं ट्रेनिं सेन्टाराव बहुद मेहेर गोनां बेहाय थारमाने बहुद मैखोम जिथु पार्टिफोर बिथांमोना आंजों सापर्ट खालामदों आरो सहाय खालामनायमोन बै समाव। आरो जाय बिथांमोना जेनेबा पलिटिकेलि आंनि बेक साइडआव थानानै गोबां खामानि मावदोंमोन बिथांमोननि नामखौ आङो बुंथारनांगोन। गिबियावनो आङो सहाय मोनदोंमोन मानगोनां जिथु रिहन दैमारि सार, बिथाङा बै समाव मिनिस्टारमोन। बिथाङा जथेस्थ' आंखौ फाइनेन्सियेल सापर्ट खालामदोंमोन आरो नांगौखिनिखौ आंनो बिथाङा होदोंमोन आरो जिथु हानि फारसे खामानिखौ बिथांमोना जथेस्थ' मावनानै होदोंमोन। बिनि थ्रुयैनो आङो दिनैनि दिनाव नैबे हाखौ मोननो हादों आरो बे हाखौ मोननानै जोङो बेहाय जों गायसननानै जोङो गथ'फोरखौ जोङो दैदेनलांनो हादों। आरो बे जिथु दा जोंनि फैबाय थानाय जिथु थांनाय सरकारा जिथु जोंनि डेपुटि चिफ बिथांखौबो आङो बुंनांगोन गबिन्द सारखौ। बिथाङाबो जथेस्थ' आंनि थाखाय फाइनेन्सियेल सापर्ट खालामदों। टिम लाखिनाय आरो गथ'फोर दोननाय जाहोनायावबो बिथाङा बहुद सापर्ट खालामदोंमोन। एखे जिथु रिहन साराबो बेबायदिनो आंखौ टिम जाहोनाय लोंहोनाय थाहोनाय गासैयावबो आंखौ 100% सापर्ट खालामदों। बिसोर सानैयानो मेन मेन मानसि। दा थाङै जिथु जोंनि गबिन्द सारा जेब्ला सरकारआव फैबाय बिथाङा आंनि थाखाय मोनबा स्किम थिग खालामबाय। बे मोनबा स्किमाबो बे 5 बोसोराव जादों। जिथुनिखि हल मोनसे जाबाय, हलजों लोगोसे लामा जाबाय, कालभार जाबाय, टयलेट जाबाय आरो बेबायदिनो आर्ट फिलिं जाबाय। थ' बे मोनबा स्किमखौ बिथाङा 5 बोसोराव आंनो होनायमोन। दा बिथांखौबो आं गोसो गोरबोजों हामबाय होनदों आरो बिथांमोना आंखौ अराय समावबो सहाय खालामगोन आं फुरा आसा दङ। आंनि सिमाङा बेनो, आंबो जेनेबा दुखिया मानसिमोन। जेनेबा जोंबो बहुद खस्थ'जों जिगाबाव उन्दुनानै थायोमोन जोङो गोजां बोथोराव। आं बे खस्थ'खौ मिथियो। दा बेनिखायनो जिथु आंनि फिल्ड दङ, जिथुनिखि पलिटिसियानफ्रा जिथुनिखि आंखौ सापर्ट खालामो, सहाय खालामो, दा आं बिथांमोननिफ्रायनो आं सापर्ट लायो। बिथांमोननिफ्राय सापर्ट लानानै आं खामानिखौ मावो आरो बिथांमोना जथेस्थ' आंखौ सहाय खालामबाय थादों। आरो बेबायदिनो आं कम्बल राननायखौबो गोबां आंखौ सहाय खालामबाय आरो बेबायदिनो बे खामानिया जाफुंबाय। दा दिनैसिम खै बोसोर जाखो नैबे बक्सिं सेन्टारा? बे बक्सिं सेन्टारा जोङो 2007निफ्रायनो आङो स्टार्ट खालामजेनदोंमोन। जिथुनिखि बे समाव रेजिस्ट्रेसन गैयामोन जोंहा। रेजिस्ट्रेसन खालामनो आंहा फैसा गैयामोन आरो बे समाव आंखौ रावबो सिनायामोन। आरो आं जेब्ला फैसा बिनो थाङो आंखौ मिनियोमोन, होद बे जाजोबोलै बे फैसाखौ होननानै। थ' गथिखे आं सानोमोन आरो दे आङो जियानो हक मोसौ फाननानै आं रेजिस्ट्रेसनखौ खालामग्रोनोसै। बेबायदि बेलायाव आङो मोसौ फाननानै रेजिस्ट्रेसनखौ खालामनाय जाबाय आरो बेजोंनो आङो रेजिस्ट्रेसन जेब्ला जायो अब्लासो आंखौ गभर्नमेन्टआ माने बिथांमोना नायबाय आरो बिथांमोना आंखौ सालिजारि खालामबाय थाबाय हसायैनो मावदोंना मावाखै। दा आंनि खामानि मावनाया थोंजोङै बिथांमोना जेसेबां थाखा फैसा हरो आं बेखौ माहायबाबो दोनो। गासै खरसाखौ आं खालामजोबा, माहाय दोननानै आङो गैयै मानसिफोरनि थाखाय आङो राननो थाखाय गोबां इस्सा। खिन्थु आङो नैबेखौ दिनै जाफुंहोनो हाबाय आरो बे जाफुंलांबाय थागोन आरो मावलांबाय थागोन। जिउ जोबजासिम मावनाय जागोन आरो बे थोंजोङै आङो मावनाय जागोन जिउ जोबजासिम। जेब्ला आं जिउ जोबगोन होमबा बे सेन्टाराव मा जायो आं बेखौ मिथिला। खिन्थु बे सेन्टाराव फ्रि अफ कस्ट आं थांनानै थासान्दि मोनगोन। रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायो, नोंथांमोना फैनो हागोन, लाबोनो हागोन, गथ' गथायफोरखौ लाबोनो हागोन। बेहाय फ्रि अफ कस्ट आं थांनानै थासान्दि। उनाव आं गैयाबा मा जायो आं बेखौ बुंस'नो हाला। दा नोंथांनिफ्राय फिजिकेल इडुकेसन होनायनि बाथ्रा दा बे जोंनि फिजिकेल इडुकेसननि बेलायावबा जोङो आं दा थोंजोङै बुंनांगोन जिथु बिपिएडआ जाबाय बे 2 बोसोर आरो एमपिएडआ 2 बोसोर मास्टार अफ फिजिकेल इडुकेसन। दा जोंनि गेजेराव दा दंहैयो मास्टार अफ फिजिकेल इडुकेसनाव जोंहा 2 दङ। बिथांमोना जिथु माखासेया दङ त्रिपुरा
आरो माखासेया दङ माबायाव उत्तराखन्ड। दा जों बेबायदि गोजान गोजान जायगायाव जों हरनाय जादों आरो बिसोरनि फाइनेन्सखौ जोङो जिथुनाखि दा जिथु एक्स डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारानो एकदम 100% बिथाङा दायथ' लादों आरो बिथाङा दायथ' लानानै बे खामानिखौ मावबाय थादों आरो दासिमबो बिथाङा हय बिटिसिनि बेलायाव हारिबाय थेवबो बिथाङा बे फोरोंनायनि बेलायाव हारियाखै। आं बेखौनो गाहाम मोनदों। बिथाङा आंखौ होनदों जे आं सहाय खालामबाय थागोन। थ' गतिके आं जोबोद खुसि आरो बिथांखौ आङो धन्यबाद होयो आरो बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव बेबायदिनो आवगायलांबाय थाथोंसै। आरो सिगांनि बेलायावथ' आं बुंनो थाङोबा रिहन साराबो जथेस्थ' हेल्प खालामबाय फरायनायनि बेलायाव जिथुनाखि MLA जिथु स्कलारशिप बिथाङा आंनि नामखौ गोजौआव फर्माव लिरनो होयोमोन जे नोंनि नामखौ लिरबासो आङो मिथिनो मोनगोन जे बे गथ'आ नोंनि स्टुडेन्ट। थ' बेबायदि हिसाबै बिथाङा आंनो पार्सनेलि बेबायदि सिस्टेमखौ आङो बनायना होदोंमोन। ओमफ्राय जेब्ला आङो बे फर्मखौ लाबोनानै सोरनिफ्राय फर्मखौ लाबोनानै आंनि नामखौ गोजौआव होयो बिथाङा मोजां एमाउन्टखौ होयोमोन। बिथांखौ आङो गोसो गोरबोजों हामबायदों। बै समाव नोंथाङा जिथु मिनिस्टार दंमोन बै समाव मिनिस्टार थानायाव गोबां गथ'फ्रा आंनि थ्रुयै बेबायदि स्कलारशिप नोंथाङा होबाय। थ' नोंथांखौ आं गोसो गोरबोजों हामबायदों आरो नोंथाङा दा डिपुटि चिफ जाबाय। आं बे रिहन सारखौ आङो हामबायदों आरो डिपुटि चिफ जानानै आं खेननै डिपुटि चिफ मोनदों जोंनि जिथु भैरबकुन्द समस्तियाव। भाग्यबान होननानै आं सानो आरो बिथाङा थोंजोङैनो जोंनि सेन्टारखौ नायगोन आरो नायलांबाय थागोन आं आसा दङ।